हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो आंनि बे दिब्र इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय। स' गाइस आङो सोंहरगासिनो फेसबुकफोराव कमेन्ट हरगासिनो आरोना आदाया बबेयाव थायो बबेयाव थाया बेखौ सोंहरगासिनो। आङो दा रिप्लाइ होनो सानदों। आं दा बेंगलर एरियायाव दङ। बेंगलर एरियायाव दङ बानारकाटा होनना जायगायाव दङ आरोना। बे जायगायावनो बेयावनो खामानि मावो आङो। माहाय एसे दिनै सुटि रेस्ट टाइम मोन्दोंमोन, बेनि थाखायनो आं दिनै भिडिअ बानायनाय जादों। नोंथांमोनखौ बुंहरबाय आरोना आं दा बेंगलराव दङ। दा दिनै आंनिया सुटि, बेनि थाखाय नोंथांमोनखौ बुंहरनाय जाबाय। स' गाइस आंखौ मिथियाखैबा दिनै मिथिबाय आरोना। बेंगलर बानारकाटा एरियायाव दङ आं, बिल्डिं सायाव दङ। दा बेयावनो थायो आं, बेयावनो खामानि मावो। आरो जों थानायनि खाथियावनो नायलाय माबायदि ओरैबायदि समायना, बेयाव थायोब्ला बहुद गोजोननाय मोनो आरोना। मानो होनब्ला ओरैबायदि साब सिखोन बरिया प्लेसा, जायगाया मोजां आरोना। ओरैबायदि समायना समायना दङ आरोना जायगाखौ मोजां। बेक साइडनि ओरैबायदि बरिया समायना आरोना। बेयाव जों थानाय जायगायाव ओरैबायदि गोजोननाय मोनो आरोना, मोजां मोनो। ओरैबायदि जायगाखौ नायनानैनो ओरैबायदि मोजां नाङो आरोना, बिल्डिं सा सानो आरोना। एना स' थेंक इउ, नोंथांमोनखौ खोन्थाहरनाय जाबाय। आरो जायफोरा मिथियाखै आं दिनै खोन्थाना होबाय आरोना नोंथांमोननि सिगाङावहा। स' भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय, कमेन्ट हरबानो जाबाय, बर'जों बर' सापर्ट खालामबानो जाबाय। स' बेयावनो भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय आरोना। सर्टल'सो खोन्थाहरनाय जादों नोंथांमोनखौ, ससेल'सो कमेन्टस हरनाय बायदि खोन्थाहरनाय जादों आरोना। स' भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय।